अखा हागासिनो पुरा लोमजोब्बाय ओरै दैयानो दै जाजोब्बाय दिनैनि बायदि अखा सिगाङावनो हानांगौमोन माइ गायनो मोनदों नाथाय अखाजों दै लोमनानै माइसो गायनो मोननाय नंला नामा सानलायलांबाय आङो दैबानासो जानो हासिगौ खुनु गेरान्टि गैया अखायाथ' पुरा हागासिनो नायदो दैयानो लोमजोबखाबाय ओरैबाबो लोमजाया बेबायदि दिनै सानसे हाबाय थाबासो दैबाना जागोन नायनो हागोन लोगोफोर ओरै दुब्लियाव गासिबो दैयानो लोमजोब्बाय जेरैबो दै जाजोब्बाय नै बेबायदि अखा हाबाय थायोबा गोगोम दैबाना गिदिर जालांसिगोन साननैसो सिगां अखा गैयिनि सिन्थामोन नाथाय दा अखाया ओरैबायदि हाबाय दुब्लि बारियाव दैयानो दै जाजोब्बाय बहा थाङो बेरायनो सोर अखायाव स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों अन्नानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय